गोबां मानसिफोर दं आरोना नायना लाबानो जाबाय नै बिसोर गुथे खुलुमनो थाखाय जमा जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैयाव बेबायदि मोसौनि सानजौफुनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो गामिनि शिब मन्दिराव आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगाव मा देखायलांनो हायो लोगोफ्रा फार्स्टनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय मन्दिराव मोनफैबाय आरोना लोगोफोर नै मन्दिरनि नुथाया बेबायदि नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै शिब मन्दिरनि प्रसादा लादु दङ बेनिफ्राय बुट दङ प्रसाद दङ किसमिस दं नै लोगोफोर बेनिफ्राय ओरैजाय सिगांखै थाङै दै लोगोफोर दिनै मोनायाव बुथारनाय बोरमाया बेयाव एवदों आरोना लोगोफोर नै मा होदो इयावलाय आलु अन्थाइ बाजाब बोरमा बेदर नैबे आनैयानो संदो आरोना मोननो जासिगोन बेनिफ्राय नै शिब मन्दिरनि प्रसाद जाग्राफ्रा लोगोफोर ओरैजायबो ओमफ्राय नै आब'मोना खुलुमना फैबाय बेनिफ्राय ओरैजाय लाइ बिसिबाय दं एसे खाथियाव थांनि र' मा खालामदों नोंलाय बेदर जानो बोरमा बेदर जानो थाखाय लाइ हासिबाय दं दे होमबालाय बेनिफ्राय नै न'आ बियो आरोना लोगोफोर दा आं गामिनिफ्राय फैनानै टाउननि शिब मन्दिर खाथियाव मोनफैबाय बिदिब्ला जोङो शिब मन्दिर खाथिनि एसे दखानफोरखौ नायनायजों लोगोसे जोङो शिब मन्दिराव थांगोन दै लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय बेफोर गासिबो फिथाइ सामथाइ दखान गोजा बेनिफ्राय जोङो बिदिब्ला शिब मन्दिराव हाबलांनि लोगोफोर मानसिफ्रा गोबां दं आरोना एकदम पुरा जाम लोगोफोर लामाया नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय गारिफ्रा पुरा ओरैजाय जोङो शिब मन्दिर सिङाव हाबलांनि दै लोगोफोर गोबां माने खुलुमग्रा मानसिफ्रा पुरा भिर आरोना लोगोफोर नै ओरैजाय बेयो मन्दिर आरोना लोगोफोर शिब मन्दिरा इनि बे सिङाव बिदिब्ला जोङो मन्दिराव थांनि दै एसे लोगोफोर धुपफोरखौ बे बायह्रायावनो सावनो होदों साथि बायदिसिनाखौ सिङाव सावनो होआखै आरोना सिङाव अकल खुलुमदोल' नै बेफोर गुथे साथि गोजा सिङाव पुरा भिर जाना दं आरोना मानसिफ्रा लोगोफोरनो ओरैजाय गोबां मानसिफोर दं आरोना नायना लाबानो जाबाय नै बिसोर गुथे खुलुमनो थाखाय जमा जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैयाव बेबायदि मोसौनि मुर्ति होना दोनदों आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो दा हनुमान मन्दिरनि नुथायखौबो एसे नायना लानि दै लोगोफ्रा नायबाय थाबानो जाबाय गोबां मानसि दं आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेफोर गासिबो दखान दै फिथाइ सामथाइ दखान गोजा शिब मन्दिरनि साखाथियावनो हनुमान मन्दिर दं दै लोगोफोर
बेयावबो जों बिदिब्ला नायना लानोसै बेसेबां मानसिफ्रा गेदारिं जादों। बे जाहैबाय हनुमान मन्दिर। बेयावबो गोबां मानसिफोर दङ आरोना सिङाव। आं नाथाय सिङाव हाबैथ'ला दै लोगोफोर। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। आङो ओंखाम जाना फैबाय दे, बिनि थाखायनो आङो सिङाव हाबैथ'ला दै लोगोफोर। बिदिब्ला आं बायरानि नुथायखौल' एसे देखायनोसै। नै ओरैजाय लोगोफोर गोबां खुलुमनो थाखाय सिङाव मानसिफोर थांदों आरोना। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय, गुथे मानसियानो गोजा ओरैजाय नै ओरैजायबो गुथे फैबाय दं आरोना लोगोफोर। ओरैजाय नै बेनिफ्राय ओरैजाय साथि धुप बायदिसिना सावनो थाखाय बेबायदि लाइन होना दोनदों आरोना लोगोफोर। नै हायसिम ओरैजाय लास्टसिम ओरैजाय नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय ओरैजायनिखौबो नायनो दै लोगोफोर। नै ओरैजायबो दं आरोना, नैथिंबो बेबायदि लाइन होना दोनदों आरोना साथि सावनो धुप सावनो थाखाय। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय लोगोफोर। ओरैजायबो सिम दं आरोना, नै ओरैजाय सिगांसिम दं। दा आङो गगामुगनिफ्राय फैनानै जोंनि गारियालाफोरनि पार्टि जानाय जायगायाव मोनफैबाय दे लोगोफोरा। नायना लाबानो जाबाय। बेयावनो सोलिबाय दं आरोना संनाय खावनाया, मोनथ'वाखै दासो संनायखौ जागायजेनदों। बिनि उनाव जोङो पार्टिखौ दसे उनाव खालामबाय दं आरोना लोगोफोर। नायना लाबानो जाबाय। नै इयाव अमा हांदो दै लोगोफोर। अमाखौ नै बेबायदि हालदेंगा सुनानै हांदों आरोना। नै गोबां बुरजा हालदेंगाया, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा आठथा नौथा 10ता 11ता 12ता आरोना गासै लानानै नै लोगोफोर। नै बेखैजाय अमा बेदर आलु बिलाहि संबाय दं आरोना। কি সবজি বনাইছে দাদা? আলু বিলাহী গাহৰি সব মিক্সাৰ দি দিছোঁ। এইটো কিহৰ কাৰণে নোৱা হৈছে বা আজি? আজি চিঞৰ ৰাতি ট্ৰেক্টৰৱালাবিলাক খাম বুলি ক'লে, মানে এনেই আৰু আমি এনে বন্ধ কৰি পিনি ফূৰ্তি হিচাপত ন? দে হ'ব তেতিয়া ন। ओरैजाय संबाय दं आरोना लोगोफोर। अमा बेदर बिलाहि आलु। नैबेयाव बिलाहि जोना जागोन आरोना लोगोफोर। नै बिलाहिखौ एसे दै होनानै गेब्लेहोना लाग्रोनोसै। ग्रेभि जागोन आरोना लोगोफोर। बेयो बिलाहिजों नाजों एवना दोनखाबाय आरोना। नै दै एसे होनानै नाखौ होनानैसै। दहाय हांनाय अमा बेदरा बेयो आरोना लोगोफोर। दुन्दिया हाबाय, बानलु होनानै मिक्सार खालामसै आरोना। नाखौ बिलाहियाव होबाय आरोना लोगोफोर। एसे दै होनानै दसे गोदौनो होनोसै। ओमफ्राय नैयाव बेदरा मोनखांबाय आरोना लोगोफोर। खोबनानै दोनथ'बाय दसेनि थाखाय। नै जानाया सोलिबाय आरोना लोगोफोर। पार्टनारবিলাক पार्टी खाइছে নেকি? কিহৰ পাৰ্টি খাইছে? शिवरात्रि। शिवरात्रिनि थाखाय दिनै जोंनि गारियालाफ्रा पार्टी जादों आरोना लोगोफोर। ओंखाम जाबाय, जों जाथ'वाखै आरोना। नै ओरैजाय बायराखैबो जादों आरोना। ओरैजाय सानै दङ। ओमफ्राय नै ओरैजायबो दं ओइनै। কি হ'ল ইমান চাইডত বহি পেলাই খাই আছো যে? ইমান দূৰত বহি পেলাই খাই আছো যে? এই नै ओरैजाय गोजानावसो जिरायना दङ आरोना लोगोफोर। गोजानाव जिरायना जादों। ओमफ्राय नै ओरैजाय सानै दं। आंबो जानोसै आरोना लोगोफोर। नै बेखौ आंनि थाखाय दिहुनदो। जा दा ओंखाम सोंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर। दिनैनि ब्लग भिडिअ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै आपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।